हेलो खुलुमबाय वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोन साफ्रोमखौबो आं यूट्यूब चैनलनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव गोसो गोथारै गोदान मोनसे आपडेट लानानै नुजाफैफिनलायबाय। लोगोफोर आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव जोबोर मोजाङैनो दङ आरो आंबो दासान्दि बे समाव जोबोर मोजाङैनो दङ इसोरनि अननायावनो। बे समाव मोनसे आपडेट लानानै फैदों UPPL थामहिनबा इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल आफादनि मानगोनां आफादगिरि बिथां राजु नार्जारिनि बिथांनिफ्राय। बिथां राजु नार्जारिखौ नोंथांमोना बयबो साफ्रोमबो मिथिखायो बिटिआर ओनसोलनि बयबो रायजो राजाफ्रा। जियानो जादोला बिथाङा फोरमायदों जे बडलेण्ड महोत्सब जानायाव थामहिनबा 16 नभेम्बर खालि गोलाव हान्जा सुरनायनि सिगाङाव मोनसे मिडियाया रिपर्ट लादोंमोन आरो बेवहाय बिथां राजु नार्जारिया मिडियानि सिगाङाव ओरैबायदि बाथ्रा फोरमायदों जाय बाथ्राखौ नोंथांमोना नुखाबायबो जानो हागौ, नाथाय नुवाखैब्लाबो आं होनो थांगासिनो दङ। बे आपडेटानो जाहैबाय नरेन्द्र मदिनि बर' हारिनि थाखाय रादाय होलांनायफोरा बर' माहारिनि जारिमिनाव सनानि हांखोजों लिरनानै थासिगोन। बे बाथ्राखौ बुंदों मानगोनां UPPLनि आफादगिरि राजु नार्जारि बिथाङा। फैदो बिथाङा मा फोरमायदों बिथांनि खुगानिफ्रायनो जों मिथिनानै लानि। बडलेण्ड महोत्सब गिबि खेबनि थाखाय दिनै गोदान दिल्लीयावसो जाफैदों। जोबोद हिस्टरिक। मैया नोंथांमोना नुबाय जोंनि भारतनि प्रधान मन्त्री नरेन्द्र मदि बिथाङा मोनाबिलिनि 6:30 समाव फैनानै बडलेण्ड महोत्सबआव बाहागो लाफैदोंमोन। बिथाङा जोंनि बर' राव थुनलाइ जारिमिन सिनायथि थामोनथा आरो जोंनि हारिनि सोदोमस्रि गासैखौबो जेरैबायदि बाख्नायलांबाय, मोनफ्रोमबो बर'फोरनि जे सुक्ति जाबोदोंमोन बे सुक्तिफोरनि मोनफ्रोमखौबो आखरे आखरे पालन खालामजोबनो जे मोनसे बिथाङा रादाय होलांबाय। बर' हारिनि गावखौबो सासे होननानै बुंलांबाय आरो बर' हारिनि जेसेबांखि जेंना दं बेखौ फोजोबस्रांनायाव गावनो दायथ' लागोन होननानै बिथाङा जे मैया रादाय होलांबाय। बियो बर' माहारिनि जारिमिनाव सनानि हांखोजों लिरनानै थाजासिगोन आरो इयुनाव जोंनि बर'फोरनि गोजों इयुना जे जागायबाय बेखौनो मैया जोंनि भारतनि जे गाहाय मन्त्रि मानगोनां प्रधान मन्त्रि बिथाङा बेखौहाय मैया बेखेवनानै होलांबाय। दिल्ली बायदियाव जों नुनो मोनो मोनसे बे केपिटेल अफ इन्डिया दिल्ली बेबायदि गोबां माने मोनसे स्मार्ट। दिनै दिल्ली दरबाराव जोंनि हादोरनि जे राजथावनि गोदान दिल्ली, बे गोदान दिल्लीयाव जोंनि हारिमुवारि जे मोनसे हान्जा सुरनाय बेजों जागायनो थांगासिनो दं। बे जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव मोनसे बाथ्रा। दिनै देश बिदेशनिफ्राय फैनाय मानसिफ्रा नैबे हान्जा सुरनायखौ नुलांगोन। गाबोनहाय खौरां बिजोङाव बा दाहायनो खौरां बिजोङाव बयबो बेखौ नुगोन। बे जोंनि थाखाय मोनसे गोग्गाथाव मोनसे हाबाफारि आरो बियो जोबोद जाफुंसार मोनसे हाबाफारि। दिनै जोंनि बडलेण्ड ओनसोलल' नङा, नेपालनिफ्राय फैनानै जोंनि त्रिपुरानिफ्राय फैनानै बेंगलनिफ्राय फैनानै गोबां जायगानिफ्राय दार्जिलिंनिफ्राय फैनानै गासैबो बर' माहारिनि फिसाफोरा, बर' फिसाफोरल' नङा गुबुन गुबुन हारि माहारिनि सुबुंफ्राबो बेयाव बाहागो लाफैनानै जेरैबायदि रंजा बाजा जोंनि हाबाफारिखौ जाफुंसार होदों। जोंनि हारिनि गोजों इयुना जे जागायबाय, जोंनि गाहाय मन्थ्रिया जे मैया बुंलांबाय, बियो थारैनो मोगथां महर लाबाय होननानै आं सानो।